जायफोर दङब्ला दादैलाबाय मारै जायफोर दङब्ला दादैलाबाय गोजानाव थाखा दाख्लै बावैसो 6 नाम्बार 4 नाम्बार फाथाबारियावहाय जिथुनाखि हाग्रानि मैदेर बेखौहाय रेडिअ वाटार गानहोनो नागिरनाय मैदेरखौ लाबोफिनबाय नै ओमफ्राय साक्सेसफुल जायाखिसैदां हाग्रानि मैदेरखौनो लोगो मोनहैयाखिसै आरो गैयाब्लाबो सानबासो थादों बिथांमोना ओमफ्राय गैया मथा मथि हाग्रानि मैदेरा फैखायाखिसै नङाब्ला बेयावनो गुलिल' थायो दोनजिल' थायोमोन हाग्रानि मैदेरा हानजा हानजानो ओमफ्राय नैबे मासे ओमफ्राय बैयाव हाथाय गोनां मासे दं बिसोरखौ लानानै थांनाय लोगो लोगो गैया हाग्रानि मैदेरा मिथिनानै खारा बायदिसो अबाव खाना थाहैखो गैया दा खैला मैला रेन्जआव लानानै फैफिनबाय नै नायग्राफ्रा धामामखानाय मानसिफ्रा माने सिरियाखाना बायदि जाहैबाय फैसा नाङा थालिर जागासिनो दं नै माबा माबि होगासिनो दं नै गोगोमखालै खिन्थु नुवाखै बेसेबांबा गोजौ नै मबाइलावहायसो गाहाय नुबावदों थालिरफोरखौहाय लाबोना होफैदों बेफोरखौ जायो गाख्रुबनानै ओमफ्राय नैबे गोदोनायावहाय माला गानहोनो नागिरदोंमोन आरो GPS बायदि मथा मथि मैदेरा बोरै थाङो बोरै थाङा नुगौमोन बे फाथाबारि ओनसोलाव बिराद गय बायदिसिना सिफायदों थालिर सिफायदों माखासे खेथिफोरखौहाय नस्थ' खालामबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दा फरेस्ट बिफाननिफ्राय मानै मैदेर लानानै फैदोंमोन गैया दा आं देखायनो नागिरदोंमोन ओमफ्राय जास्ट मैदेर हमनायखौथ' देखायनो हायाखिसै मैदेराखौ माबायदि हमो आं बेखौबो एसे देखायनो नागिरदोंमोन आरो माइ जादों नै मनावहाय माइ होदों थालिर होदों औ बेफोरखौखि हाग्रायाव नुला गिया जायोलै मोखां नाङा नाङा खोमा माबानाया सिबनाया बारा सिउ फांखा बायदि जालायफैयो नै हाग्रायावहाय बेफोरखौहाय सोमखाजा जायो नुला नै बेनोल' नै मैदेर नायग्राफ्रा सोरबा खेबदों सोरबा माबादों ने आदा माला लांफिनगोन बेखौ गाबोन ने डाइरेक्ट मानास लांफिननोसै गैया लोगो मोनहैयाखिसै जाहैबाय हाग्रानि मैदेरखौसो बोरैबा मिथियोना माथो रायस्लाय नङालाबोनो थायो दोनजिल' 6 नाम्बार फाथाबारि 4 नाम्बार हाग्रायावनो माथिगोलाय ओमफ्राय सादुमारावबो गैया दा आसरितसो सयथिबो औ थोस बोजों नायहैजोब्बाय होनब्लाबो गैखा थोद आसरितसोलै हमहैनो मोनाखिसै आरो ओमफ्राय नै बेयावसो साला मासेया फैबाय थायो जि खाथियाव खैला मैला रेन्जनि फरेस्ट केम्प जाहैबाय ओमफ्राय हाथाय गोनांखौ नायनि होद गोलैगोनलै बाबुफोर हाथाय गोनाङा एसे अख्रादोलै नायनोसै नै हाथाय गोनाङा इयाव दं आरो नै बांद्राय खाथियाव थांनो नाङा रागा खराथार इयो नै खाथियाव दाफै दे हाथाया बिराद गोलाव गोलाव नै बाबु अयथासार बेखौथ' आं दाखालिनो देखायखाबाय ओमफ्राय दा उफाय गैया लानानै फैबाय आरो खैला मैला रेन्जआवहाय थालिर जादों थालिरफोरखौ लाबोना होफैबाय बिजित जायो नै जिन्ज्रि होबाय आथिङावहाय नङाब्ला थाबायलाबायनोबो हागौ नालाय नै बिदिबा गारसनखायो जानाया औ ओरैनो मलमलाबायनानै जाखायोदां दा लोगोफोर मैदेरखौथ' हाग्रानिखौ लोगो मोनहैयाखिसै जाहैबाय बेथ' न'निसो जाहैबाय मानासनिफ्राय लानानै फैनायनि दा बेखिनियानोसै आरोखि